दा जों बेवहाय मोनसे खेला गेलेनो नागिरदों आरोना ब्लुटुथ दानिया बेजों थारमाने मा जितु ओरैबायदि क्रस चेन्ज जायोबा बे माने थैबाय नांगोन आरो दाननो जाया दा आरो जों गेलेलांबाय थागोन मिथिगोन बेजों आसबोनांगौ बिदि जाबाय दानिया बेजों जाबाय दानिया माबायदि ब्लक खालामना होबथानो हायो बेबायदि दानिया बेजों मा फैलांगोन सरि नैबे नाङाखैना बेजों बेनोबाय मा खालामगोन दानिया डाइरेक्ट लांबाय हमना ला दानिया बेजों हमना ला बिथिं लाबोना लाबाय दानिया बेजों दानिया बेजों बिथिं लाबोना लाबाय दानिया हमना ला बेजों दानिया बे मोनथाम सिन जाबाय बेखौ दानबाय जों नांला दा बेजों आसबो नांगौ दानिया बिथिं लांदों दानिया बिथिं खालामनाया बिथिं मालाय जोबना लांलाबा थैयो जायगाथ' गैया बेजों फोनांगौबा आसाराव ब्लक जाजोब्बाय दानिया बिथिं लाबोबा बे मा थैबाय आरो बेबायदि होमबाना गुबुन सासेया गेलेनो मोनसिगोन आरो